Hello guys, finally ang satako khoro labai. Khoro larani ang thabagasino da dubliteng. Nadaw na nugan. जोङो बहा थांगासिनो ओरैजा दं माइखि खोख्लैजोब्बाय बे साथा गैया जाम्बाना आंना साथा दङ जों दा दुब्लियाव आं जाबाय खोथिया रानहैगोन नैबे जाबाय माबा मा होनो गायहैगोन आरो ना माइ गायगोन आरो जों थाबायलांगासिनो हाग्राबारि लामायाबो मोजां नंथारा एकदम हाग्राबारि हादान नालाय हादानाव मैदेर फैयो होननाया बेनो आरो ना जों गामियानो नोंथांमोना नुबाय दा सिनायबाय दा खिन्थु साथाया नोगोद इन्टारेस्ट नोंथांमोनाबो बायना ला बाइक सालायनो हागोन आरो बेरायबाय थानो हागोन साइकेल सालायनो हागोन बे साथाखौ खर'आव लानानै हमलायलायनाङा आरो ना आखाइया टेनसन गैया बिन्दास नै फारसेथिं मबाइल फारसेथिं आखाइ थाबायलांगासिनो जों नै सोमबायाव दं ओरैजाय स' गाइस भिडिअआ बेसेनोसै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट Thank you.